बोखारबाय नै दानिया नायनोसै माबायदि जाखो। वाव जा अमाया मोनबाय आरोना नै थावजोंनो मोनबाय, थावजों फोमोनबाय। नै दै गुदुं फुदुंबाय नुडल्सनि थाखाय, ओमफ्राय नै थाव होदों। दायो आं अमाखौ फिसा फिसा हाना लागोनसै आरोना। दानिया गासिखौबो हाखांजोब्बाय, ओमफ्राय दानिया सुनानै लानोसै आरोना हाखांबाथाय। दानिया नुडल्सखौ दै गुदुंआव होसिगोन आरोना, रुसिगोन। दायो आङो अमाखौ एवनानै लाग्रोनोसै आरोना। दायो अमाखौ एवनोसै आरोना। दायो दसे खोबग्रोनोसै आरोना। दायो खोबनोसै आरोना। दायो अमाया मोनबाय आरोना नै थावजोंनो मोनबाय, थावजों फोमोनबाय। दायो कफि आरिखौ एवनोसै आरोना। गाजरखौ होबाय नै अमायाव। नुडल्स मसाला होनोसै आरो, सया सस होनोसै आरोना, ओमफ्राय बेनि उनाव टमेट' सस होनोसै। दायो नुडल्सखौ होनोसै आरोना। मोनब्रैबो थोगोन आरो।
दायो आथाजों खोबसिगोन आरोना थौखौ। सिथाबदो दे। जोंना दाउदैया गोजा जाखाबाय जाथावथावनो। रानबाय। दानिया अमा बेदरखौ नायनोसै माबायदि जाखो। बोखारबाय नै दानिया नायनोसै माबायदि जाखो। वाव जा साइज जाबाय मोनजोब्बाय। बिदै दंनायखाय दा नै जाबायथिगोन आरो बरिया जा मोजां मोनबाय। लोगोफोर दायो जानायखौ स्टार्ट खालामसै आरोना। जा मेहनतजों गासिबो मोनजोब्बाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। स' जानायखौ दायो स्टार्ट खालामसै फेमिलि जानाय। लेट्स गो। अमाखौ दायो जालायलायनोसै नै टेस्टिखौ। so tasty। Bagus sudah. Di video bikinman, oमफ्राय नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामना होदो ना मा होनो। जों दा फेमिलि नुडल्स जानायखौ नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय।
टाटा बाय बाय।